हेलौ लोगोफोर, दिनै आंनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायनाय आरो अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबावबाय। दिनैहाय आं मोनसे पिकचार आखिबावदों। बे जाहैबाय ओरैनो दालायाव माने बिबार बारनाय आरो दाबादि बोथोराव जेरै बिलाइया सिरियो, थिग बिदिनो बिलाइ सिरिजोबनानै बिबारल' मोनसे डिजाइननि थायोना, बेबादिनो आखिदों। ओमफ्राय खाथियावहाय दालाइ फिसायावहाय दाउ बानाय बिदि आखिदों आरो बिबारा बेनो। वालनि कालारजों एसे सेम जानायखाय बारा हमनो हानो नागिरा आरो गिसिबो नालाय बारा मोजां नुवाखै आरो गोरानबा बेखौ बिराद मोजां नुगोन। बे जाबाय दाउ, जिखुनु दाउ, नामखौ आंबो मिथिया, जायखिजाया आं कालार होनो मोजां मोननानै आं आखिदों। दायो लास्टआवसो नुगोन दाउनि कालारा माबायदि जाहैदों। दा आं आखिगासिनो। अबेबा रानहोनांगौ, रानहोबासो फुननांगौ, बिदि जायो आरो। आं आखिबाय थानो मोजां मोनो, नाथाय मा खालामनो, बेफोरखौ रावबो आखिजायाना, ओंखायनो स्कुलनि इन्जुराव आखिदों आङो। जोबोर मोजां मोजां दङ पिकचारफ्रालाय नायबा, खिन्थु आं जेरावबो नायाना, ओरैनो जास्ट गोसोआव गोसोखांनानैसो आं बानायलाबाय थायो, बिदि आरो। नोंथांमोनहा फैनानै नायफैनो हागोन स्कुलाव माबायदि बिबार आखिनो नागिरदों आङो। दा बांद्राय क्लियार जाथ'वाखै, आं अनेक डिजाइन बानायबावगोन। फोराननांगौनि थाखायनो आङो दिनै एसे गाबोन एसे बिदि खालामनांगौ जायो आरो। स्कुला बन्द', दा रिजाल्ट होथ'नाय जायाखै। रिजाल्ट होखांनायनि उनावसो स्कुला खुलिफिनगोन। बे बन्द'आवनो आं आखिनो होननानै आं आखिगासिनो आरो। मालाबासो लास्ट भिडिअ'आवसो बबेहाय माबायदि आखिदों, बे पिकचारखौ आं नोंथांमोननिसिम देखायहरफिननाय जागोन आरो। नायनानै आखिबाथ' अनेक मोजां मोजां जागौ, दा आं नायाना, ओरैनो बेयाव जेराव गोसो जायो, जेखौ गोसो जायो बेखौनो आं आखिनानै बानायनाय जायो आरो। केमेरायाव बारा मोजां नुवाखै, मोगथाङाव एसे मोजां नुबायानो। दा बांद्राय मोजां नुनाय नङा, मानो होनबा बे गिसिना, गिसिखाय बारा मोजां नुवा। गोरान रानबासो मोदानलायो आरो। लोगोफोर, आंनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा मोजां मोनदोंबा अननानै आंनि भिडिअ'खौ लाइक आरो शेयार खालामनानै हो। थेंक इउ बयनिबो।